आं एक खरकसा सेकेंड बेटेलियन नि इतिहासा 17 तारिख जे आनी जे गथना अंगमानी ताहुकताय बुहुक संग्रह न आं कयना मुसुं जे आनी चेराय न ओसला तलांगै थांखा फोन खायो अब आनी थानी रेकर्डिंग दङ बिन मोबाइल अब से बरक साका बुंको आनी चेरायसे फोन खायो तलां थांखुनै जतना आनी थाने प्रुफ दङ रेकर्डिं दङ आव से तलांगै थांगै अब हाय गथना आनी तिनी आनी चेराय लांमा आरि थांखा बुसक दुख आबनो ताकुकताय बुहुक संग्रह न कयना मुसुंगो आनी हाय गथना केबो जाहाते इंयातै निजिन बुसानो जतन गायदि नायकलदि चलांथो बुरैंथो तुमा चला तुमा बुरै ह आबन बाङै न ताकु बुहु संनो कयना मुसुंगो आं हाय जाहाते गतियातै अ बिनि गार्जियन बो बाहायके बनो बाइक पाइरखा ह 15 बছর चेराय न कुनु बाइक पाइर रदारो ह बाइक चालगाने एलो करै 15 बছর नि चेराय ताकुकताय बुहुक सं कुनु चेराय रंग न बाइक गाड़ी पाइतारदि तिनी जे बाइक गाड़ी पाइरि हंगाय बाइक रि हंगाय अमतै गथना गतिगला खामु चलांथो बुरैंथो गर्ल्स फ्रेंड ngै मानो किन्तु अबा हाय गतिनानि कुनु ककरै ह अच्छा तिनी के लांगमा चखाबो कयटा समय लांगमा चखा तिनी आनि बुरिमा एलिना लांगमा चखा 5टा 10 बहुत दुख नाखा बखा दुख नाखा तो ये केस टेस्ट रखतार नानि अमने बेपारै आं अमने एगेन्स्ट आं केस थांनाय दिने आन बुरैनो तलांगै नाय अबा हाय लांगमा सासुका आन बुसाजोंनो अमा अ बुसाजों ताय आन बुरैमा आं बहाय मानसिनाय ताबो बखा बहुत दुख नाखा ताहुकताय बुहुक संग्रह नरं मान सुगिनाय बायदि आं ब बुमा नग कलांगै ताय आन बुसाजोंनो नग कलां थांगो आं ब रां पैसानि बाङै बायरा मा थांगो पैसा आजिना बाङै परिना बाङै आं ब नग करै साइमैया ताबो नासिंलाय दं ताबो नासिंलाय दंमा कारण हंगाय पोस्टमर्टेम खायाको पोस्टमर्टेम खामेन परेके जों बन तलांगै थानायता हमने पाराखौ बर संखा पारा हंगाय समराम पारा आं ताबो लेम्बुसराव बर्तमानो नगता आरो नक टांगै तंग खेता गानि नक हंगाय समराम पारा न आं तलां थांगै आनि मुंखा आन मुंखा सुकुदेव बर्मा